मा हेल' लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर आं जि गोबावसैमोन इउटुबाव भिडिअ बानायिया टाइमबो मोनाखैमोन नानिजोंनो बेस्थ' दखानावबो बेस्थ' ओमफ्राय हाबानि थांलाय फैलायावबो बेस्थ' स' दिनै आङो मोनसे भिडिअ होनो सानदों आरो आंनि इउटुबावहाय जों दायो थांगासिनो सिमलायावहाय आंनि आगोलनि न'आव ओमफ्राय दा मोनहैबाथाय देखायनोसै हम टुर होनोसै आङो मामा Kiss me. Rupsanda फिसा फिसा. हा? लुगैथेयो. ओमफ्राय दा गोजाखौ बख'गोन ना? होमबा लुगैगोन नि. दाउजालु मा mana dong mobile aja nanya masih giblab deh mana nih oh si Indini mama jenda moza Indini kali mana nih kosong बैसागोनि मोजां जादों ना आगरखौ सिखिरि आगर मोजां बिथांजोआ साम' खननांदो
Banci terang kamu. Hah? Saya aku langgar gudung dong. Mai đằng ấy phục vụ nên nào đấy? Zakçu ne nak zakçu ne? Làm hết đi trời.เลยป่ะ실버 피합피합 넣어놓은 시중에 실버 나? 응. 넣어. Ya hasung suku mak. 맛있냐 백집에. 그쵸? 마비하면 뛰었으면 진짜.